गिबियावनो बयखौबो बरायबाय बिनानाव थारु दैमारिनि चेनेलाव नोंथांमोना आंखौ नुनो मोनदों बिथांनि चेनेलनि मुङा जाबाय टिडि प्रडाक्शन बयबो सापर्ट खालाम बिथांनि न'खराव जों दंफैयो हाय गाइस खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो नैबे आंनि टिडि प्रडाक्शनाव नोंथांमोनखौ आङो गिबियावनो आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायनानै लाग्रोनाय जाबाय स' आंनि दिनैनि भिडिअआनो जाहैबाय आंनि थाखाय बिराद गोजोनथाव आरोना बुंस' हायै ओमफ्राय जों बेसेबां लेभेलसिम मोनफैगोन होननानै आं माब्लाबाबो सानफेराखैमोन आरोना ओमफ्राय नै जोंनाव दिनै भिडिअ लानो थाखाय रिपर्टार फैनो नागिरदों आरोना लोगोफोर ओमफ्राय आंहा बिराद गोजोननाय दङ ओमफ्राय फैनो ओंखारखानाय मानसिखौ आं बोरै फैनाङा होननानै बुंनो आरो नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय दा जोंनाथ' चक्लेटनि नार्सारि बानायगासिनो ना ओमफ्राय दा एसे फेकना ओंखारहांबाय आरोना जासिगोन बेबो बारा दिन नांनाय नंला मास मोनसे बा 1.5 माससो नांनाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दा जोंना फिथाइया थायखाबाय नालाय ओमफ्राय फिथाइ थायखानायफोरखौ माने भिडिअ लानो थाखाय फैनो नागिरदों आरोना बेफोरबायदि जोंनि आबाद मावनायखौ नुनानै बयबो गोजोनदों बेनि थाखाय आंबो बिराद खुसि जोंबो नाजालांगासिनो बिनिफ्राय साबसिन हामसिन खालामनो आरोना लोगोफोर ओमफ्राय दा आङो बारा बुंबाय थाला आंहा बिराद खुसिना दिनै बेबायदि जोंनि न'आव फैनानै माने रिपर्टार फैलायनो नागिरदों ओमफ्राय भिडिअ लाफैनो नागिरदों दा आंथ' गोजोननाय मोनखाबाय ओमफ्राय हासबेन्डखौ माबायदि मोनदों आङो एसे सोंनोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय बे न' सिङाव दोङो दखानाव थांनो थाखाय गारि साबि लागासिनो आरोना लोगोफोर नै लोगोफोर सासे फैबाय ओरै फै ना नों बैथि थानानै भिडिअ लानो दे नों माबायदि मोनदों दिनैदि मारै दं लोगोफोर माने बिराद एक्साइटेड आं दि बे स्टेजसिम सफैगोन आं जिबनावबो सानफेराखैमोन माने दायो जाफुङि माबाफ्राबो जाफुङो थांगासिनो दं ओमफ्राय नाजानायनि गेजेरजों ना नाजानायनि गेजेरजों फिसा स्टेजनिफ्राय दायो एसे दावखोनो नाजादों माने दायो नोंथांमोनाबो सापर्ट खालाम जोंखौहाय जोंनि चेनेलखौबो लोगोसे आंनि मावनायखौहाय नोंथांमोना माने एसे एनै नायनो लुबैयोला फैनो हागोन बागानखौ नायदिङो माबायदि ओमफ्रायहाय साजेसनफोर लानोला फैनो हागोन एसे एनै आं जा रोङो बेखौनो नोंथांमोननोबो माने फोरोंगोन एबा देखायगोन आरो माने नायलांबाय था दायो लोगोफोर जोंखौ नेगासिनो आङो ओमफ्राय जोंना फिसाजोआ बहा थांखो मिन्थिया एसे बेखौबो फोसाबनांगोन नालाय ओमफ्राय फुङावबो मोखांखौनो सुना होनो मोनाखै आंजों थाखायाखैनो बे फुङाव सिखारनायनिफ्रायनो दासिमबो मोखां सुनो मोनाखै गथ' फिसानो आं दिनै साफा जाग्रोबाय दिनै सिखारग्रो मोनग्रा बिबिजों डाइरेक्ट थाबाय नालाय ओंखायनो आं दा मोखांबो सुना होनो मोनाखै ड्रेसबो सोलायनो मोनाखै आङो फुङाव सिखारबाथाय बिनो ड्रेस सोलायना होयो आरोना लोगोफोर आं गांसेखौनो गानहोफ्लेबाय थाया नालाय ओमफ्राय दा र' जों दखानावसो थांना लाग्रोबा हामगोन ना फिसाजोखौसो फोसाबग्रोबा हामगोन होननानै आं सानदों आरोना दा आरो बे थांफानोबो दावराव जानाय ना बिफाखौ नुबा बिफाजों बिराद गोमोन नालाय जोंना फिसाजोआ गाबज्रिनानै गारमा सालायबाय आङो ओमफ्राय एकदम ओरैबा गगा मोनखादों बोरैबा जाखादों एसे दिनैनि ब्लगखौ नोंथांमोना नायलांबाय थादो दा रिपर्टार बिथां आदामोना दसेनाव फैगासिनो आरोना लोगोफोर ओमफ्राय जों दा दखानाव थांनानै लाग्रोनोसै गारमायाबो जामानदों गय खाबारि ना गय जाबाय थायो नायनानै मोजां मोनोब्ला जोंनि भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय दे लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आंबो गोदान भिडिअ लानानै फैबाय थानो हानाय बायदि ओमफ्राय आं दिनैहाय सानदोंमोन कभार भिडिअ बानायनो होननानै ओमफ्राय नै आदामोन फैनो नागिरबायना ओंखायनो आङो बानायला आरोना लोगोफोर दा जोंना लामा जिङावसो दंफैयो आरोना बिबै जानाय लाहानाव ओमफ्राय नै जोंखौ नुहुरना माबायदि जाबोदों नायलाय नै आयो सना फै थादो दे मामा दे थाथा आयो फानै गोजाननिफ्रायनो थाबोना फैगासिनो थाथा दे मामा दे थादो दे बाय लोगोफोर मोनफैबाय जोंनाव ओमफ्राय जों दखानावसो फैदोंमोन आरोना ओमफ्राय दा बिसोरखौनो लामायावनो लोगो मोनबाय फै थांबा
स' गाइस नै दायो आदामोना मोनसे दुब्लियावहाय बागान दंबावो नालाय बेखौनो नायनो थांगासिनो आरोना ओमफ्राय न' जाखिनि दोङो बेखौहाय नायखांबाय ओमफ्राय सान्दुं गोसाबाबो नायनो लुगैनानै आदामोना थांथारबाय आरो स' लोगोफोर नै दायो मोनसे बारियाव थांना फैखांनानै आदामोना सोंनायनि सुरु खालामजेनबाय आरोना साथाम खालाय सोंखागोन नालाय एसे नायनानै लादो माने खुब गोजोननाय मोनदों माने हरखाबैबाबो माने गरम बोथोराव आंनिसिम सफैनायनि थाखाय आंनि न'सिम सफैनायनि थाखाय गासैखौबो माने नायगिरि नोंथांमोन आरो चेनेलनि गासै अनार नोंथांमोनखौ सिबिनाय आरो अननायखौ जासिहरनाय थाबाय माने बेनो जाहैबाय ख'वा चक्लेट होनो आरो बेखौहाय माने बियो 4 बोसोरसिम जाबाय आं बेखौहाय खेथि खालामनानै दिनै आं माने बेखौ प्रडाक्ट खालामगासिनो दङ माने फानगासिनोबो दङ ओमफ्राय बियो बे स्टेप जायो सिङावहाय बिगर थायो बियो ओमफ्राय बिगरा 35-40थासो थायो ओमफ्राय बे बिगरखौहाय बयनानै ओमफ्राय माने फोराननानै बेखौहाय पाउडार बानायनानै फेक्ट्रिफ्राव बाबा गोसोंगासिनो ना फोथारफोरा आङो दंफैयो नैबे बेंटल खुंगिरिनि नैबे दानसोरां बसुमतारी न'खराव बिथाङा माखासे थांनाय बोसोर समनिफ्रायनो बे समाव आङो बिथाङा मा थांखि लानानै बे आबादखौ मावदोंमोन आरो इयुनाव गासैबो अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय दायो नोंथांमोना दि आंनि न'आव सफैदों आं बिराद गोजोननाय मोनदों माने नंगौ आं ख'वा चक्लेट बागान खालामदों माने बेबायदिनो 4 बोसोरसो जाबाय आं खालामनानै दा बिदिनो मावगासिनो दं आङो ओमफ्राय नोंथांमोनाबो मावनो गोसोबा माने आंजोंहाय जगाजग लानो हागोन माने कन्टेक्ट नाम्बारखौ बिथांमोना स्क्रिनाव होनो हागोन आं बेखौ आसा थियो माने नोंथांमोनाबो मावगोन बेबायदि आबादखौ मावनायाव नोंथाङा माबेयाव नुजेननानै बेबायदि सानखांनाय फैगोन गिबियावनो बयखौबो बरायबाय बिनानाव थारु दैमारिनि चेनेलाव नोंथांमोना आंखौ नुनो मोनदों बिथांनि चेनेलनि मुङानो जाबाय टिडि प्रडाक्सन बयबो सापर्ट खालाम बिथांनि न'खराव जों दंफैयो बिथांनि जिथु फिसाय हासबेन्ड बिथाङा मोनसे ख'वा चक्लेट होननायनि मोनसे खेथि खालामदों आबाद खालामदों जों बेखौनो नायनो थाखाय फैदों नोंथांमोना बिनानावनि चेनेलखौ सापर्ट खालाम आरो बिनानावनि चेनेलावहाय जिथु बै आबाद मावनायनि आपडेटखौ होबाय थानायखौ जों नुनो मोनदों नोंथांमोनाबो नुदों खोब मोजां जोंनि मानसिफ्रा बेफोरबायदि आबादखौ मावनो रोंनांगौ आरो बेबायदिनो थिग बिनानाव आरो बैनाया बे आबादखौ खालामदों खोब मोजां मोनदों आरो जोंबो नायनो फैदों नोंथांमोनाबो नायलांदो दिनैनि ब्लगखौ आं बानायनाय जाबाय आरोखि आं खावनि र' बेवहायनो इन्टारभिउ सोलिगासिनो दङ निउसावहाय बोदोland रादाबनि करेसपन्डेन्ट एरियाखौ माने कभार खालामजोबनो सानदों जेसेबां माने ओरै एरियायाव गायो बेखौहाय आं फिथाइखौ लागोन स्टप खालामगोन फिथाइखौ लानानै आं दस्रायावबो साप्लाय खालामगोन ओमफ्राय खावसेखौ आं माने सानदों नोंसोरनि अननाय आरो बेबायदि सापर्ट होलांनायखौ आं नानि बिसिनि चक्लेट फेक्ट्रि खालामनो सानदों आरो बिफाङा नै बेबायदिनो नोंथांमोननि न' बियो नोंथांमोननो खोन्थानि आबादखौ नैबे बिबार बारगासिनो दङ आरोना खोब मोजां बेनि जिथु आबाद चक्लेट ख'वा चक्लेट बे खोब मोजां नोंथांमोन नुनो मोनदों उनजोंहाय नै फिथाइयाबो थायगासिनो दं गोबांथार बिफां दङ बिथांनि फिसाया फोरमायनाय बायदिबा गासै 100 एबाब बिफांफोर दङ होननानै बुंदों नोंथांमोना सापर्ट खालाम बिथांमोनखौ आरो बिथांमोना फुलि बायदिसिनाबो हरनाय जायो नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै बिथांमोननिफ्राय लांनो हागोन आरोखि बेखौ माबायदि नांदों बिराद गोजोननाय मोनदों जोंनि सोलोंथाइनि थाखाय गोजोननाय थाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि बिदा बियो ओमफ्राय आंनि फार्स्ट गिबि बिदाया बेनोमोन आदायानोमोन ना आदा चिरां डिस्ट्रिक्टनि चिराङाव हाबा जाफैबाय बियो उदालगुरिनिसो नङा होमबा उदालगुरि बेरगावनि माने ओमफ्राय आखाइ बबाय आंनानै गय खावनानै आदानो खावनानै जाहोनो नागिरदोंमोन आखाइयानो बबाय गोथौ जाबाय
बेसे गोबावनिफ्राय बे माबाखौ मावबाय थादों नोंसिनिया? आंखौ बेखौ गायनायखौ नुफैयाखै ओमफ्राय आं फैजेनबा गायनाया बै मोनसे बारिनियामोन आरो ओमफ्राय दा बे गायनाया ओरैनो 4 बोसोर जाबाय नामा आं बारा मिथियामोन आरो दा फिथाइखौ फानगासिनो? औ फिथाइया फानगासिनो फुलियाबो अर्डार जागासिनो ओमफ्राय बेगरखौबो बिदों मानसिफोरा खिन्थु जों हरनो हाया आरो दा फिथाइखौ। बिफांखौ नांगौब्ला? बिफांखौ नांगौबा मोनगोन। दावराव जायोसो। इन्टारभिउ सोलिगासिनो ना? माने गवालपारा दुधनायनिफ्राय लाबोनाय जादोंमोन पर पिस 60 आवहाय लाबोनाय जादोंमोन आं। थारैनो बे ख'ख'आ चक्लेट जिथुनाखि आबाद बा बिफां बे